खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 सेप्तेम्बर 2024 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, सोरजोंबा लाजि फोनांनो जानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन आरो सुथुराबो बांनो हागौ। गुबुनजों गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। गोबां जेंना जेंगोनाजों दिनै अब्लाबो मोगा मोगि जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। गोबां खाबुफोरा दिनै गोमाफिननोबो हागौ। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा अब्लाबो नाथाय देबर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। सोरनिबा गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गुबुनजों गोरोबनो गोब्राब जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ। बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खरावबो अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बयजोंबो बाख्नाय जानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बयबो आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआव बोलो बांगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ समाजाव मान बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बाख्नायजानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन नखराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोनगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन नखराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बयबो आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान बांगोन बयजोंबो मान होजागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद आला खाला जागोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।